दानिया नाय कुइसन नम्बर 4 बे बुंदों मा इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ न बेखौ दिन्थिनो बाहाय दि जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमानि बर्गआ माबेबा रग अनजिमानि न माबेबा रग अनजिमा m नि थाखाय 3m महरनि एबा 3m + 1 महरनि होनना बुंदों न होमबा जों मा खालामनांगोन याव जों मा खालामनांगौ इखो इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बाहायनो न माबेबा दाजाबथाय रग अनजिमाया लायनो मा महरनि होनना बुंदों m नि थाखाय होनना बुंदों 3m एबा 3m + महरनि जायो होननानै मा खालामनांगौ जोङो फोरमान खालामनांगौ मानि गेजेरजों इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिनि गेजेरजों न होमबा जों मा खालामनो बेवहायना बेयो माजों सेम बियो बै जों माबायदोंमोन कुइसन नम्बर 2 आव जों मा फोरमान खालामनो नालाय 6³ + 1 6³ + 3 एबा 6³ + 5 महरनि फोरमान खालामनो नाया न बेबायदिनो जागोन ओमफ्राय इउक्लिडनि लिरना ला बेवहाय इउक्लिडनि राननाय बिमाव फारि बादियै न जोंना मामोन जोंना बुंनाय a = b³ + r जेराव मा बिनिख्रुइ गिदिर आरो बिनिख्रुइ दुइसिन न मानाय बेहाय नाय बेबायदि जोंना मा जायोमोन कुइसन नम्बर 2 थानाय बायदि जोंना मा जायोमोन नैयाव मा दंमोन जोंना 6 + 1 दंमोन न बेजों मा जादोंमोन 6 + 3 6 + 5 महर दंमोन जोंना नैजों थाफानाय मा जादोंमोन जोंना 6 आ रानग्रा जाहैदोंमोन न दैट मीन्स 6 आ मा जादोंमोन b नि मान जादोंमोन न होमबा जोंहा मा बेवहाय नाय बिन जायगायाव मा दं ना सानना लां दा बेहाय 3 दं ना सानना लांगोन न बेयावबो मा बिन जायगायाव मा दं 3 दं नाय 3 मीन्स नै 3 आ मा जागोन होनबा इउक्लिडनि राननाय बिमुं फारि मा 3 आ रानग्रा न 3 आ सोरखौ रानगोन जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमाखौ रानगोन न राननायनि उनाव न माबेबा मोनसे मा होनदो अनजिमा मोनगोन बे रानगासै जायखौ होनना बुङो रानगासै न 3 जों रानोबा रानगासै मोनखागोन माबेबा दाजाबथाय रग अनजिमाखौ जुदि 3 जों रानोब्ला न रानगासै थांखागोन थांगोन रानगासै थांगोन न ओमफ्राय आरो मा मोनगोन जों रानखोन्दा मोनग्रा मोना न होमबा नाय 3 जों माबेबा दाजाबथाय रग अनजिमाखौ रानोब्ला 3 जों राननायाव न थालांनाय आद्राफोरनि जाथावनाया मा मा अनजिमा जानो हागौ नोंसोरथ' मिथिखाबाय सिगांनो नैबे मोनसे मा होनो थार बुंथिनिफ्रायनो मिथिबाय जोङो मा आर मिन्स मा रानखोन्दा न रानखोन्दाया मा बिया रानग्रामोन इउक्लिडनि बिमुं फारि बायदि बिया रानग्रा किउआ रानगासै दाजाब आरआ रानखोन्दा आरआ लायनो मा बिनिख्रुइ मालाबाबो मा जानो हाया गिदिर जानो हाया बिनिख्रुइ मा जागोन फिसा दैट मीन्स रानग्रानिख्रुइ रानखोन्दाया मालाबाबो मा जाया गिदिर जाया बेयो अलवेज मा जागोन दुइसिन जागोन होमबा 3 निख्रुइ दुइसिन अनजिमाफोरा मा जागोन होमबा दाजाबथाय रग अनजिमाफोरा 0 मोनसे जागोन 1 आ मोनसे जागोन आरो मा जागोन 2 आ मोनसे जागोन न होमबा नैसालिया आरो 3 जों रानोब्ला जों माबेबा दाजाबथाय रग अनजिमाखौ रानोब्ला न थालांनाय आद्रा अनजिमाफोरा फोरनि जाथावना नागिरदों आं डाइरेक्ट गाबा 3 जों रानोब्ला न जाथावना रानखोन्दाफोरा जागोन आर इकुवेल टु मा 0 जानो हागौ मालाबा 3 जों रानबा ग्रोबबो राननो हागौ रानखोन्दाया मा थागोन 0 थांनो हागौ न 0 थालांनो हागौ ओमफ्राय 2 जागोन न आरो 2 जों जाया होमबा इउक्लिडनि राननाय बिमुं फारियाव खोलैदो दाना जों न
b आ मा जाना दं नामदो 3 जाना दं नामदो 3 लाखि प्लास r नि जायगायाव मा बहाय 0 न आरो लिरना ला बेवहाय आरो ना लिरना ला आनसार बा कनफ्यूज जालाङो बेखौनो b इक्वल टू 3 होननानै होनालाय न 3 q 0 दाजाबथाय जेबो जाया न 0 means 0 लाथिख'आनो आरो बे न दाना मा खालामदों जोंखौ मा सोंदों कुइसना मा सोंदों ना कुइसना मा होनदों दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ सोंनांगौ न बर्गआ that means नाय थामा मोनसे रग' अनजिमा न a आबो जायखि जाया मोनसे रग' अनजिमा जागोन बे जों बेखौ मिथिया जास्ट फोरमानसो खालामदों न दा इउक्लिडनि बिमुं फारि बायदि मा a आ जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमा थामा मोनसे रग' अनजिमा होनना मिथियो जोङो दाना q आबो मा थामजों रानोबाथ' माबेबा दाजाबथाय रग' अनजिमाखौ थामजों रानोबाथ' माबा मोनसे दाजाबथाय रग' अनजिमाखौ मोनगोन नङा होमबा बा q आ मोनसे रग' अनजिमा दाना q नि जायगायाव जायखि जाया थामनि मा थामजों राननानै मोननाय जायखि जाया अनजिमाखौ जुदि न सानजाबनानै होयोब्ला सानजाबखांनायनि उनाव जि अनजिमा मोनगोन बेबो मोनसे मा जागोन रग' अनजिमा जागोन जाया रग' अनजिमा जागोन न आक' रग' अनजिमाखौ जों मा लिरनाय होनना बुंदों m होननानै लिरनाय m न रग' अनजिमाफोरनि थाखाय जों मा लिरनाय m होनना लिरनाय दाना मा खालामदों जोंखौ दाना बर्गआ सोना सोंदों दाना बर्ग खालायनांगौ फानैथिं बर्ग खालाय बेखौनो बर्ग खालाम बेखौबो स्क्वायर खालाम 3q खौ मा खालाम स्क्वायर खालाम बेनि उनाव जों मा खालाम नैबे स्क्वायरा मानि मोनदों स्क्वायरा 3 निबो आरो q निबो होमबा 3 स्क्वायरा मा जायो 9 q स्क्वायरा नङा होमबा q नि स्क्वायरा q आनो दाना बेखौ कमन ला थाम मोनसे बाहेरायाव लिर सिङाव मोनसे लाखियो 3q स्क्वायर दाना ना q नि जायगायाव जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमा होनानै न फज'नानै जुदि स्क्वायर खालामनानै मोननाय अनजिमाखौ 3 जों सानजाबनानै होयोब्ला बे मोनसे मा जागोन रग' अनजिमायानो जागोन जा बेबो मोनसे रग' अनजिमाया जागोन न होमबा मा जों नैखिनाखौ रग' अनजिमाखौ जों मा लिरनाय होनना बुंदों रग' अनजिमाखौ जों मा लिरनाय होनना बुंदों m होननानै लिरनाय होनना मिथिबाय होमबा जों मा नैखिनानि जायगायाव जों मा लिरनांगोन होनबा m मानि थाखाय नैखिनाया मा रग' अनजिमा जागोन मानि थाखाय q नि जायगायाव जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमा होनानै बहायनानै 3 जों सानजाबनानै होयोब्ला स्क्वायर खालामना खांनायनि उनाव 3 जों सानजाबनानै होयोब्ला न जों मा मोनगोन रग' अनजिमाखौ मोनगोन आको जों रग' अनजिमाखौ किताबाव बुंखादों बिजाबाव बुंखादों मा m लिरनाय होननानै होमबा नैबे मा जागोन मा m लिरबाय न दाना मा खालायलाय आरो दाना मा खालायलाय r इक्वल टू 2 नि थाखाय नालाय न r इक्वल टू 2 होनबा मा जालायगोन a इक्वल टू 3q प्लस 2 r आ 2 दे r नि जायगायाव सोलायगोन दाना फारनैथिंबो बर्ग खालामबाय आरो इखौबो a स्क्वायर इखिनांगौ बर्ग खालाम 3q प्लस 2 होल स्क्वायर नैबे मोनसे फर्मुला दङ a प्लस b होल स्क्वायर फर्मुलायाव गोलैनानै दं न that means a plus b whole square फर्मुला माबायदिमोन जोंना माबायदिमोन a plus b whole square फर्मुला a square plus b square plus मामोन twice ab न नंगौना twice ab होमबा जों मा जागोन ना इखौ हिसाब लिरनाय कनफ्यूज जालायनासो दा आरो twice ab plus b square होननानै लिरनाय दाना नाय a स्क्वायर जायो that means n जायगायाव 3q दङ होनना सानना ला b नि जायगायाव 2 दङ होनना सानना ला होमबा a स्क्वायर जायो नालाय होमबा 3q आबो मा जागोन स्क्वायर जागोन न 3q होल स्क्वायर प्लस 2 फाय मोनसे फर्मुलायाव 2 a b सानजाबाय n जायगायाव बे दङ b नि जायगायाव बे दङ 3q 2 प्लस 2 स्क्वायर न 3 नि स्क्वायरा 9q स्क्वायर प्लस 2 सानजाब 3 6 सानजाब 2 12 मा जागोन q प्लस 2 नि स्क्वायरा 4 न दाना मा खालामखो कमन लालायखो मा कमन लाजागोन 3 कमन लानाय नोंसोर मोननाया 3 कमन लानांगोन किन्तु नैबे मा लानाया 3 कमन लानाया नालाय नायबाय था 3 कमन लानायाबाबो मा खालामगोन 3 कमन लानानै बानायगोन 3 मोनसे कमन लानाय लोगो मा थालांगोन 3 आरो मा थालांगोन q थालांबाय न q स्क्वायर थालांबाय प्लस नेयाव 4q थालांबाय न दाना नेयावथ' मा गैया बेहाय प्लस 1 ब्रेकेट नाना कयजा प्लस 1 खालामनांगौ दाना नाय 3 सानजाब सेबाथाय 3 जाबाय 3 दो से दो जाबाय 4 जायो फैगोन जायाखै जाबाय होमबा दाना मा नैखिनाखौ जों मा लिरनो हागोन न जाय q नि जायगायाव जायखि जाया दाजाबथाय रग' अनजिमा बहायनानै जुदि सानजाबनानै नायोब्ला माबेबा मोनसे दाजाबथाय रग' अनजिमा मोनलायखौ जों आक' रग' अनजिमाखौ जों मा होनना लिरनो हायो नैखिना ब्रेकेटाव थानायखिनाखौ जों m होनना लिरनो हालाय होनना न बिजाब बुंदों जोंखौ होमबा मा जागोन 3m न
3m plus 1 no मा जागोन बा 3m plus 1 बेहाय मोनसे थालांबाय 1 खौ खालामना थालांबाय आं 1 खौ नायसोन दे 1 बहायना खालामना नाय 1 खौ नाय आं उनाव खालामनानै मिसलायबाय ना बेनो नाय आरो 1 खौ खालामना नायनो r equal to 1 होना नाय r equal to 1 होना नाय a square खालामथ'ना फर्मुला पुट खालामना 3q plus 1 1 थालांदों जोंना न दाना स्क्वायर खालाम बोथ साइड बर्ग खालामनायखौ जोंदों ना बर्ग खालामनाय मोननाय अनजिमाखौ जों मा 3m नङाबा 3m plus 1 महराव लिरनो हाया ना जोंदों नालाय न दाना नाय 3q plus 1 मा खालाम बर्ग खालाम बेखौबो सेम प्रसेस 3q whole square plus twice ab no ab नि जायगायाव 3q आरो 1 दोङो plus 1 square that means 9q square plus 6q plus 1 दाना मा खालायखो कमन ला 3 कमन लानो हागोन 3q थालांगोन बेहाय 3q स्क्वायर थालांगोन न plus 2q plus 1 खौथ' जों कमन लानो हाया न दाना मा नांगौ सेम प्रसेस बेखौबो जों मा लानांगोन 3m plus 1 खौ लिरनो हागोन जों हाया होमबा 3m plus 1 खौ लिरना लाबाय न बाहायनो हाया जों होमबा माबा दाजाबथाय मा होनो रग' अनजिमानि स्क्वायरखौ जों मा महराव लिरनो हायो 3 मा महराव लिरनो हायो जोङो 3m नङाबा 3m plus 1 नङाबा मा महराव लिरनो हायो 3m plus no 3m महराव लिरनो हायो जों न बेखिनियानो बेखायनो मा होनना लिरनांगोन बेखायनो माबेबा दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ 3m एबा 3m plus 1 महरनि न फोरमान जागोन जायाखै जाबाय दाना न जोबलायबाय